फैबाय हैसां सयथिबो Nom nom. Nom nom. समायनायानो थैनोसै हाबा ओमफ्राय रिसेपसना माला बेखौ आङो बुंथ'नो हाया नोंखौ लेंहरनाय जायासै सरि दे आब' नङा रिसेपसनावथ' लेंहरनांगोन ना लेंहरगोन बाल जाबा औ दे डेटखौ बुंथ'नो हाया ना नै हनै आयौ अबेनि बुहुत जाखो बेलाय आयौ नंगौ बायदिबो नुमारबाय दे गिलायलाङोलां दा मोनायाव गिसिगोन आङो आयौ मोनजादोंना मोनजायाखै आगै मोनजाथ'वाखै दा जेबो माथो उखैनाय नुबाय उखैबाय एसे जाहोआबो दाबो मोसागासिनोसो हनै मालाय गावस्रा जाना फैदोंना ओंखायनोथ' मारै मानि जेबो जाहोदिया ओमफ्राय बिथांनो नै सिरि सिरि He is my boyfriend लोगोफोर नायनानै ला आंनि बयफ्रेन्डआ बेनो आंना थगायदोंसो नोंथांमोना हाबाखौ जानो रेडि जानानै थाबानो जाबाय माने दिनै कमेरेस जाबाय नै कमेरेस जाबाय नामा रिसेपसना माला ओमफ्राय नैबावनो जादोंमोन नै जादोंमोन रिसेपसनाव नोंसोरखौ लेंसै औ नोंसोरखौ लेंहरनोसै आब' दख'नाया एसे दाम गोसानि लानानै फै आयु निमन्थ्र जानोबो बिखालायो सिं सिं गिफ्टखौ सोरबा बियो रायजोफोर आजिखालि बियाबानो सोरबा एक्टर होफैफिनबा जायासै नै जोंहा आब' देद्रि एक्ट्रिस सफैबाय नंगौ ना औ गय जाना फैबावदों मानसिया मा होनो गय खाबारिथार होनदों नामा आच्छा गय जानानैसो दं मानसिया दाबो बेखौनो रायलायनो हायाखै दासो जादों दा माथो दासो जादों दा बरिया दङ दा गोसोजों गोसो सर्ट मुभिनि शुटिं नायाव दङ आरो औ दंखायो जास्ट आगैया मा रल मोनदों एसे खिन्थाना होदो दे आंनिया माने मालायनि हाबा जाखानायखौ सिख'नो नागिरग्रा बोरै माब्रै हौवा सेग्रा बियो बेनि आब' मिनिनि हौवा जोङो जिग्रोदनाव गोलैदोंबा मा दङ बेवलाय मम' दङ ललिपप दङ चिकेन ललिपप आरो आंनि खाजा नङा बियो होनबालाय दिनै लाग्रोसिगोन शुट सोलिगासिनो माने लामायाव नेनानै दं आरोना बियो एक्टरखौहाय फैनायखौहाय अयथासार नुदों आगै माबायदि नुदों होनदों नोंसो नंगौ आंबो बिदिनो मोनबाय एसे लथब सियं खोनासं बे दख'नाया नोङो इन्दि फिथोब बायदि नुदों ओमफ्राय बे गुफुरना जाहैबाय ओरै बुरखाना जेंगाव थांनाय बायदि नुदों अननायखा लेवादो दाउदै नुबाय दाउरायजों रावबो हाया नैबेना थंसो जाखायो एसे देबसिनदों नै दिनै दाउराय खालामहरलाय एसे दाउरायजों हाया खुगाजों बुंदेरनाब्ला जानजिफ्राबो माबा जानो नागिरा औ राइट आं खुगाजों बुङा जायोना जाया फाख्रि बिफांनि गोजोन बारनि सिङाव नै गोसोजों गोसोनि शुटिं सोलिगासिनो आरोना
बा हरगोन नोंखौहाय लथब लथब नैयं इसानसालियाव जि जारोङा बारियाव माइ जारोङा फाख्रि बिफांनि गोजोन बार बोरमा मेन्दा बाबरे बाब मेरला दंथारो खारलांजोब्बाय मासे सोजासिगोन नामा नैबाव हा मासे सोजासिगोनदां ओइ खोनाबाय लैथो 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 मासे सोदो मासे मासे बैयाव गारियाव सोदो गारियाव हनै नै गारियाव सोनो नागिरदोंमोन जोंहा सोनोसो नागिरदोंमोन जोंहा गारियाव नुवाखै सोद' लैथो गारियाव लथ'बा होखारहरजोब्बाय मालाय दा फैसौयो नेबाय थाथ' नै एक्टरा फैनांसिगौ आरोना बरिया नै आंना लोगोआ मारै जाखो आंनि गारिखौ सालायनो रोङासै नामा फिस्लाय एबाराव मेथाइ जानाय फाला माबा मिथिबाय अके फुरा जासुनि ना आच्छा आच्छा गारियाव दंफाखायो ने नै फुरा गोसो होदों लथ'बा आयु रिल्स बानाय आयु थैखागोन दे सयथि नोंनि नामा बोरै गांगुथाय आगै औ जाहोगोन ना सानैजों आच्छा बिदिसोना दे होमबालाय नागा ओइ नागा गांगुआ मानो थाया आगै गांगुआ मानो थाया दाहाय खोन्थानो दे मोनजासिगोन नायो जाबाय नैबे चिकेन ललिपप ओमफ्राय नैबे मम' फ्राय आसुरित बिनि माबा खालायनाया रिल्स खालामनाया हनै नैबो शुट सोलिगासिनो नै बेवहाय रिल्स एखेबारे लथ'बा लकेसनजों गावजों मिलायखाया मोजांखौ नुखा मोजां नागिरबाय थानो थायो लुगा मोनजालै नोङो सिबिना आं नोंबा जिनिस लाबोदों मालाय मानसि अन्थाइ बिखा डाइनाव बिलाय जानो लुगैनायखौ मिन्थिया माबायदि अन्थाइ बिखा डाइनाव बिलाय जानो लुगैनायखौ मिन्थिया शुट सोलिगासिनो आरोना माने मालाय हिन्जावनो लानाय मम'खौनो सासेया सिख'नानै जानो नागिरो आरोना मम'खौ नागै हाखाया अयथासारखा जानायावबा खुदै मुजुनायसोबाव जाहैदों माने हिन्जावनो हैनो नागिरदों नालाय ओमफ्राय जबरदस्ति जानोसै आरोना खुदै मुजुग्रोनानै नायदो नोंथांमोनहा एसे बे मानसिया बिनिफ्राय ओंखारनो रोंला नामा नागा मा जादोंथाय मिथिला
फैनायनिफ्रायनो ओरैनो सानदों ओमफ्राय माबाफोरसो लोगो मोनखो ना माखोथाय नोंनिबा मा लोगो मोनदों आंनिबानि बावखुंग्रिनि बे खर' गज'आ जाखागोन बेनो जाहिलिलिबो जाखांबायना दहाय औ नंगौबो नंगौ जायलिलिबो जाखांबाय औ नंगौ लाला जायो आंथ' मा होननानै खिथाहैगोन दे नों जाजोबोब्ला जाफ्लानांनायनि दुखु सिबाय मोनजाथायाबो दे जाथायदो एबार गबा गब होख्लायदो बायदि जाखाबाय जोब्बाय नोंहा बाव होदों होननानै खिथाहैनो हाया नामा Alah, mati ya. Ambil duit lah baik. Aduh, semua kima halam janji angyo. Ready, rolling action. Ready. Ada mana stay dia? Nggak mau dong, nggak apa. Nol hari ngau hudum banu. Ini habis dah kena kakun lang mau cari. Ang jenisnya cuma itu. Rolling action deh. Ini hanai noa. Ang jenisnya cuma itu muncul kedap siapa pun tidak tapi. जाना होबाय हनै मालायनिखौ मिस्ट्रिस जानानै दंबावो हनै बाप रे बाप आंहा बिदायनि सम जाबाय बाबायाबो स्कुल गनायनि टाइम जाबाय नालाय ओइ लैथो लथाब रनजिता आसारि आं थांनोसै आब' दुसुमिया थांसै ना जोंना आब' दुसुमिया थांसै लोगोफोर बाय बाय आब' दुसुमि बाय बाय Mana? आयु जानाया हनै आयु है गोजो हास्लाबखायासै लैथो बाय बाय Bye bye. थांसै Aku थांसै. औ थांसै Abu, दाहाय बिक्रियाव मम' चावमिन खुनु माबा मोनसे मोनजालान जायो आं दिनै समबार दिनै आं बे रेसपन्सिबिलिटिखौ लानो हाया नों मिरामिस जा दस्रा दिनाव दस्रा दिननिया आं गाबोनहाय हाबा जाहैबाय दिनै आंहा मम' बायनो मोना दिनै खोनासं मुलि जादों दिनै मम' बायनो मोना जायाखै खोनासं मम' बायनो मोना आङो दिनै आं गाबोन हाबा जाहैगोन ओमफ्राय आं अखानायै थांगोन न'आव फैफिनगोन ना जानुवारि नङाबा फैला औ जानुवारियाव जागोन दे होमबालाय जानुवारियाव नायलाय हैसां सयथिबो नोंसोर एथ' बिदि आयु जानायाव Dah dong aku. मोजां अरखालायदे दे मोनजाथ'लानो बेखौ हो मोनजाथ'लानो आसा जादों हय Enggak dong ni lama. आयु Ini kan lah lama aku betul. जासुला जासुलि एसे जाजाबावगौमोनलै बिनिया गिदिरद्राय जायो ना दरे एसे जाजाबावगौमोन नोंना देरद्रायबाय दे मोजां अखा दे ready rolling action nom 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 Tao cứ mục lắm. बरिया Tao cứ. Kosong. Jangan. Contoh lah macam tu. Tao cứ khi mà nó poster Jadi jauh deh आया जानाय नायग्राफ्रा नै नैबे मोनजाबाय खोमा जाबाय आंथ' बिराद गोबां जानो मोनबाय Udah saya. Betul. ready rolling action dah बिसोरा न'आव लांनो नागिरदोंमोन Saya super bayar. Mana kisah mau ngurian dah.